दिनैनि सानडे मार्केटनि बाजारा लाव गायहेन लाव होनो बेखौ दाउजों जानो लाबोदों जे गोथाव मोनखायो ओमफ्राय नै बेथ' खाजा जानो लाबोदों सानडे मार्केटनि ओमफ्राय नै केरेला लाबोबाय जा गोथाव मोनखायो आं भाजा जानो नै फान्थाव बेखौ जा गोथाव मोनखायो जानो आलु दरनै दुन्दिया नै फ्रियावनो ओरैनो मोनो एफा बुरजा 20-30 थाखा लागोन बेयाव बै दखानाव बा एथ' मोजां बाजाराव